Ang tini belai silai thangka sini Maharaja ni je thansa ini khorang tisamani sara Tripura rajyo oro naidi nor bhagwan sogi naidi o Tripura hasteni joto chini leadership jara agi ni simi sung আঞ্চলিক পার্টি খাই তংনাই রিজনাল পার্টি যারা খাই তংনাই বিভিন্ন কারণে হয়তো এক সময়ও বিভিন্ন রাজনৈতিক দলক সঙ্গেই থাকা কিন্তু বা তিনি চিনি হানি বুবাগ্রা ব সে তুইদুল নাই হই চিনি হানি বাগে जों জবা অংখ লাইছিনাই সামং খালাই লাইছিনাই চিনি মানথাইনা মানানি বাগে হनै যে জায়গা খরাং তেসাই তংमा জায়গাও आंबो बेलायनो बखा तंथका आबो वानसुगै आं दिनै बिजेपि आकारे आं दिनै बुबाग्राबाय थानजा अंफाइके बुबाग्रानि लगिवो आं दिनै जयनिं खाइपेक मेन पका इलेक्शन सिगां फाइमान खामो थिक न फाइफानो इलेक्शन सिगां फाइलिया आं आप्रु आनि वानसुक मानि हयतो किजा साया फनंगै मानो आं अजाराव तैकासा मथाव तैकासा संगठन खाइ तंमानि बा राजनीति दल खाइ तंमानि बा आं फाटलै फाइलिया इलेक्शन पाइखा एरपरे आं फाइखा कारण संग्राम तो इलेक्शन पाइखानो चिनि जेते ग्रेटर ट्रिब्युनाल आबो पाइथांयाब्लि जों तो गोबां मा चिनि दाबि दाबा जों खालायना नांनाय जों सामं खालायना नांनाय चिनि संमारि तो आबो कायसा चिनि एडिसि चंमारि दङ विधानसभा दङ लोकसभा दङ अबाहायकेन चंमारि तो 5 বছর পর কাইসা চংমারি ফাই दङ ভিলেজ কমিটি চংমারি दङ अबाहाय चंमारि तो गोबां मा थानाय किन्तु बा चिनि जे ग्रेटर ट्रिब्युनाल चिनि जे त्रिपुरा सारंनि मानथाय सकथाय जों अबनो मानानि थांखांखै जों जत जारा त्रिपुरा सायखनाय रक गोबां मा राजनीति बदल खायनाय रक जों थानजाना उंना नांगौ जों आरो उरबाक्सा इंयावै जों जेहेतु चिनि हाबु बाग्रानि नसे जों पयतो थांगौ हगाय हाबु जे कोनो राजनीतिक दल खायफानो हाबु 184 जना राजानि कखनो सिगां मास हाग्राव ओंखाय जों आबनो आं वानसुका आबनि सोलायबा जों महाराजा बायनो थांजा खलाय जे जागा ब राजनीति बदल संजाका आजकनो जों पालखाय जों बुरै रक बबनो सुबानाय बय बाक्सा खरांति सानाय आबनो बिजेपि नि दिनै त्रिपुरा माथाजा जइन बिजेपि नि तो आं खरकता दंगो बुरै जोंनि बुखक सायरानि कारण ताबो कोरोना महामारी इंगै दंमोन जराव लकडाउन चलि दंगो गामि आमचानि बर रक फाइनानि थांनानो असुबिदा रंगो आबनि बागै तासारा आं केबनो बसाया जे फाइदिन रक आं बाय याक्तिसा बायदिनो आं केमनो सामानि गरै आं सुदो आनि इच्छावै आं फाइके आं मुसं खाबा आं फाइके जे फाइना मुसं नारो बर बाहानो जगाजग खाय फाइदों ककरै आं केमनो ता फाइदिबो हिया फाइनास नांनाय आकबो आं साया आं मुसंखा आं फाइके आं बुइनो दल तुबै केन जरा फेमाने माने बीजेपी नि सामु फेमाने सायानि बागै जा फाइके नाकि आपन ना साया या बीजेपी नि सामु तो गाहाम चलि दंगो गाहाम काने खाइ दंगो तामने साया आंलाय बर बानो गाहाम काने रेस्पन्ड दं हाइपानो आं आजागाव हंका जेहेतु नेशनल पार्टी बा आनि सानामु जंमाना आं साइमेया सानामु जंमाना सानमाया आंगो अजागा हंकाय जेहेतु जों आंचलिक दल रिजनल पार्टी बा जों जे सानामु जंमाने जों साइमानो सानेमान आबनि गागेरबा माने नो बीजेपी बद दंबो माने चिनि दफानिबो कबो साबु कबो सागा खरांनो तिसाका खरां जेता पार्टीनि निर्देश अनुसार जों ककमा साव पार्टीनि बायरा तो कक साइमेयाब्ला नेशनल पार्टी फाताबो बीजेपी नि सामु जे खायखाने काहाम दसरे ता खाने चलि तंते फाइने सालगो जे बीजेपी सामु पांगमनि जायांगो फाइ लोकरक फायानो हेबा बानसुम आबो तो बरकनि पार्टी बरक साइमानाय बरक काहामदा खालाय दं हामेर खाय दं आबो जन जारा बीजेपी खायनाय बरक साइमानाय बीजेपी नि बपर दंमोन मेडा आं बीजेपी नि स्टेट सेक्रेटारि